फोरमायनो गोनांखौ फोरमायदों। मिरु आफादनि आफादगिरियाबो मोजां बिबुंथियाव लाखिदों। बिथांनि खावलायनाय एबा जोंबो बेयाव बाहागो लानाय जेरै हमना लाबाय फैगौ जितु एनुवेल कनफारेन्स बेयाव बाहागो लानाय बाथ्रा दङ आरो बिथाङा गेदेमाया बिथाङा जोंनो सिगांबो जोंनो स्किम हमदो अमा फार्म मोननै जेरै 5 लाख हमनाय जादों। दाथ' सरकारा फान्ड रिलिज होआखै होनना बुंदों नाथाय बिथाङा बे स्किमखौ हमदों। आरोबाव मोननै समस्थियाव 25 लाख बिथाङा मोनसे माबा लादों AOP बानायदों। जोबोद गोजोननाय मोनबाय बिथाङा दिनै जोंनो बेयावहाय जों बिथांखौ लिंना लाबोनायखाय बिथाङा आरो 10 लाख थाखा अनसुंथाइ होगोन बा स्किम होगोन होननानै बिथाङा बिबुंथियाव बेखौ फोसावबाय। जों जोबोद गोजोनबाय। फैबाय थानाय समाव बिथांखौ माबायदि आसा खालामो? जों जोबोद आसा खालामो जिहेतुके जों आनडिभाइडेड नगाव जिल्ला हिसाबै बिथांमोनाबो दंमोन जोंजों नगाव मरिगाव हुजाय दा जिल्ला जाना दं गासैबो नगाव जिल्लामोन। आरोबाव बिथाङा जोंनि खाथिनिनो मानसि आरो सिगांनिफ्रायबो थांलाय फैलाय दंखायो गोसो गोरोबलायनाय दङ। बेखाय जों बिथांनिफ्राय जोबोद आसा खालामो। सुबुं आफादनि जितु बोसोरसालिया जथुमा बेनि गेजेरजों नोंथांमोननि बेखौ फोरमायगोन। गिबियावनो गासै रादाबनिसिम जोंनि नगाव जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै आं आफादगिरिया गोसो गोरबोनिफ्राय गाहाम मोननाय हामलायनाय बावहरबाय गोजोननाय बावहरबाय जाबाय। दा जोंहा नगाव जिल्ला समस्या मोनसे बेयो जे जोङो थुबुरै जोंनि जिल्लानि बर'फ्रा गैया। सोरगिदिं सेरखाय बेरखाय जाना थानाय बायदि जोंनि बर' रायजोआ बर' गामिफोरा दङ। जेरै हमना लाबाय धेमाजि जिल्ला बा गलाघाट जिल्ला जेरै थुबुरि दं बा कार्बि आंलं जिल्ला जेरै थुबुरि दं जों बेबायदि थानो हायाखै। जों गोदोनिफ्रायनो गामिफ्रा गोजान गोजान जाना दं। बेखाय जों थाबनो मेल मिटिं खुंनोब्लाबो जों थाबनो खुंनो हाया। एसे थांनाय फैनायनि एसे समस्या दङ। आरोबाव जोंहा जोंनि नगाव जिल्लायाव इन्टारिम बडियाव EM गैया नालाय जों दा गार्जेन EM हिसाबै EM एनिमेल हासबेन्डारि आरो कअपारेटिभनि EM बिथां मथुरा बसुमतारीजों जगाजग खालामनांगौ जायो। एसे जिहेतुके बिथांनि जिल्लाया बेलेग जोंनि जिल्लाया बेलेग बे जगाजग खालामनायाव जोंहा एसे सम नांगौ जायो। आरो जोंहा जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि आनसलिक कमिटिफ्रा बायदिसिना सोंथि माने माबा अखारबाय थायो सोंथि अखारबाय थायो बेनो बाखिथ' जोंहा बिदि गुबुन समस्या जाथ'वाखै। दिनैनि बे हाबाफारिजों मा थांखि लानानै खुंनाय जादोंमोन? जोंनि थांखिया जाबाय मा फैगौ जोंनि जितु बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बे काउन्सिलाव माबोरै जों अनसुंथाइ मोनो बिनिफ्राय माबोरै अनसुंथाइ मोनो जोंनि जिल्लाखौ माबोरै जौगाहोना लांनो हायो जों बिनि थाखाय फैगौ जितु एनुवेल कनफारेन्स बेयावबो बाहागो लाहैगोन। आरो जों बेनिफ्राय हांख्रायनाय थागोन दि दा इन्टारिम बडियाव जेसेबां EM दङ बिथांमोनखौ आं हांख्रायोदि जोंनि नगाव जिल्लाखौबो बिथांमोना जाहाथे एसे नायहरनानै जोंखौ अनसुंथाइ हरनाय बा स्किम होनायाव बिथांमोना जाहाथे अनो। बे समाव नोंथांमोननियाव जिहेतु नोंथांमोननि EM मथुरा बसुमतारी बिथाङा फैदोंमोन आरो नोंथांमोननो मा खोथा होलांखो आरो लोगोसे मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि फैदों बिथांमोना मा फोरमायखो नोंथांमोननि गेजेराव? बिथांमोना मोजाङै दिनै जों जेरै नामायदों बेबायदिनो गावसोरनि